स' गुड मर्निं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि टिभि ब्लग चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आसा खालामो दिनैनि भिडिअखौबो नायनानै नैबे लावनि फिथाइनि समाय मोजां मोनगोन होननानै दिनैनि भिडिअखौ नायनानै। अब्ला दिनैनि भिडिअखौ फुल नायलांजोबदो लोगोफोर। आं एसे लावनि बारि दिन्थिनो नागिरदोंलै नोंसिनि सिगाङाव। थ' अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। चलो नै लोगोफोर, बाजाराव फानहैगासिनो दङ आरोखि ना। दा प्राइसआ बिनि पार पिस माबा मोनो आरोखि ना। दा 50 थाखानि गाहायाव मोना आरोखि, 50 थाखानि गोजौआव 60 70 बिदि मोनो आरो। 50 60 70 बे मोनथामनि गेजेराव मार्केटआ दा बाजाराव सोलिगासिनो पार पिस थाइसेयाव। ओमफ्राय बेखौ खेबस'ना होबाय आङो नै बेखौ दा लांगासिनो दङ आरोखि ना। दिनैबो 18था लांदों बाजाराव, 18था पिस लांदों। दाख्लै फार्स्ट खानायाव माबा मोन्दोंमोन 13था, ओमफ्राय नेक्स्टआव एसे बांसिन मोनबाय। मथा मथि दाख्लै फार्स्ट टाइम फानहैनायाव 70 थाखायानो बांसिन फाननाय जादों आरोखि ना, 50 थाखायानो गैखायामोन। ओमफ्राय नै दा एसे गामियावबो लांलाबायो 50 थाखा 60 थाखा बिदिनो हरनाय जादों। सिन्था गैया आरोखि ना, मार्केटआव लकेल हिसाबै लांबानो जायो। ओंखारो बाजाराव माने गोथां खालारनि ओंखारो फाख्रा सिख्रानो। ओमफ्राय बेथ' माबाना हाइब्रिदसो जाहैबाय, बेनि थाखायनो माने जाबांनो नागिरा आरोखि ना बिसिनिखौ। जोंनि लकेल लांनायखौ माने थाब जायो आरोखि ना, थोलायासो ओरैबायदि जेसे दाम गोसाबाबो जायो आरोखि ना। ओमफ्राय बे हाइब्रिदखौ नोङो 30 थाखा 40 थाखा होनबाबो जानो नागिरा मानसिफ्रा। जोंनि लकेलनिया माने आलादा जायो नालाय। ओरैजाय एसे दासो थायहांनाय जादों, बिफां गायनाया ओरैजाय एसे उन जादोंमोन नालाय, बेनि थाखायनो दाबो थायबोबायना बिथिंजायबो। मथा मथि खेबनैजों 33थासो फिथाइ खानो मोनबाय आं दा। टटेल खालामनानै हिसाब खालामनानै दोनखादों आङो थाइबेसे खानो मोनो। आंनि हिसाबाव 33थासो थांबाय जानो हागौ। नोंसोरबो मावदो लोगोफोर। बेनो होमब्लाना दिनैनि भिडिअआ।